खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। अल बर' सिनियर सिटिजेन्स फरामा बिपिएफखौ आबुङै मदद खालामबाय। उदालगुरियाव जिनाहारि खालामग्रा लांसुनियाखौ 20 बोसोरनि साजा। बरहमपुराव बिसायख'थिनि हिंसा एजिपि बिजेपि मावथिफोरा फुलायदों। नेपालनि बारग' गाहाय मन्थ्रि केपि शर्मा अलीखौ हमबाय। रैखाथि हान्जाया अपारेशनाव मावबादि आरो हाथियार हमदों। भारत म्यानमार सिमायाव गुलि गावनाय दाङाबाजियाव 3 जवान मुंख्लं। नलबारिया कंग्रेस बिजाथिखौ रायजोफोरा होखारहरदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। सिगाङाव 2026 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थि फैगौ 9 एप्रिलाव मोनसे खोलोबावनो जागोन आसामनि मोन 126 बिधानसभा मासिनि थाखाय बिसायख'थि। बेनि थाखाय गासैबो राजखान्थि हान्जाफोरानो रायजो राजाफोरनि मदद आरो भट नागिरनानै फोसावदिंनाय हाबाफारिफोर लादों आरो रायजोफोरनि गोसोखौ जै खालामनो नाजादों। बेनि गेजेरावनो फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलो आरो एनडिएनि बिजाथिफोरखौ आबुङै मदद खालामगोन होननानै फोसावदों अल बर' सिनियर सिटिजेन्स फरामा। फरामनि गाहाय नेहाथारि अमरसिं ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोनाय बायदिब्ला शुक्रबार खालि चिरां जिल्लानि बिजनी नोगोराव थानाय थेंफाख्रि भवनाव अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि मिरु आफादनि मावफुं मेल जिरायनाय जायो। बे मावफुं मेलाव फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ आरो एनडिएनि बिजाथिफोरखौ आबुङै मदद होनो थाखाय थांखि लानाय जायो। बबेखानि बर' हारिनि थैनाय थांनाय आरो जौगानायखौ नोजोर होनानै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामा बिपिएफ दोलोखौ आबुङै मदद खालामनो आरो बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनि जानानै खामानि मावनो थांखि लादों होननानै अमरसिं ब्रह्मआ बुंदों। बे मेलाव गुबुन गुबुन जिल्ला आफादनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। उदालगुरि जिल्ला आरो सेसन कर्टआ सासे लांसुनियाखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय। 11 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सहदेव गवाला मुंनि सासे लांसुनियाखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों उदालगुरि जिल्ला आरो सेसन कर्टआ। मख'नो गोनांदि सुबुं समाजखौ लासि फोनांनाय बे मुगैथाव जाथाया थांनाय 2024 मायथाइनि 19 जुनाव उदालगुरि जिल्लानि अरां पुलिस थानानि सिङाव थानाय कलबारियाव जादोंमोन। उन्दै बैसोनि हिनजावसाया दखानाव थांनाय समावनो लांसुनियाया फुस्लायनानै लांदोंमोन आरो जिनाहारि खालामहैदोंमोन। बे जाथायनि बागै सोरनोबा खिन्थायोब्ला बुथारगोन होननानै हिनजावसाखौ हुमखिबो होदोंमोन लांसुनियाया। बबेखानि बे जाथायनि बागै मिथिनायाव नखरनि सुबुंफोरा पुलिस थानायाव एजाहार होयो आरो बे एजाहारखौ बिथा खालामनानैनो पुलिसआ दायनिगिरि सहदेव गवालाखौ खादोंमोन आरो नायबिजिरदोंमोन। उननि समाव बे केसखौ उदालगुरि जिल्लानि स्पेसियेल कर्टआव थिसनदोंमोन। गोबां हियारिंनि उनाव रानि बर'नि स्पेसियेल कर्टआ सहदेव गवालाखौ दायनिगिरि महरै मोनो आरो 20 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावो। नगाव जिल्लानि बदमपुर बिधानसभा बियामनि बेन्दोङाव थानाय सापानालानि बरसुंसारा बिसायख'थिनि हिंसा आसाम बिधानसभा बिसायख'थिया जेनेसे खाथि सौफैदों एसेनो मोनसेनि उनाव गुबुन मोनसे हिंसायारि जाथाय जानाया सोराङाव फैदों। बेनि गेजेरावनो बदमपुर बिधानसभा बियामनि बरसुंसाराव बिजेपि आरो एजिपिनि मावथिफोरा बुलायनायनि खौरां मोन्दों। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बरसुंसाराव आसाम जातीय परिषद सुंद'यै एजिपिनि राजखान्थि हान्जानि बिसायख'थि मावख'खौ थांनाय हराव दुथांफोरा थेर बेथेर खालामलांदों। एजिपिनि बिसायख'थि मावख' थेर बेथेर खालामनाय जाथायजों लोगोसे बिजेपिनि मावथिफ्रा आखाइ दं होननानै अजद होदों एजिपिनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा। बदमपुराव बे जाथायखौ बिथा खालामनानै बिजेपि आरो एजिपिनि मावथिफोरनि गेजेराव नारा नाथा आरो बुलायनाय जायो। मोननै हान्जानि बे दाङाबाजियाव मोन्नैबो दोलोनि गोबांसा मावथिफोरा जखम जायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो सामगुरि पुलिसआ हरनि समावनो जाथायसालियाव थाङो आरो थासारिखौ कन्ट्रल खालामहैयो। बबेखानि बे जाथाया बदमपुराव बिसायख'थिनि थासारिखौ दुंहावसिन खालामदों आरो रायजो राजाफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि लाबोदों। नेपालनि बारग' गाहाय मन्थ्रि केपि शर्मा अलीखौ हमबाय। केपि शर्मा अलीजों लोगोसे बारग' नखर मन्थ्रि रमेश लेखकखौबो हमदों। बलेन्द्र साहाया नेपालनि गाहाय मन्थ्रि महरै समायखिरा लानायनि 24 घन्टानि गेजेरावनो बारग' गाहाय मन्थ्रि केपि शर्मा अली आरो रमेश लेखकखौ हमदों। रिपर्ट बादिब्ला जेन-जी सोमावसारनायनि केसआव काठमान्डु भेलि पुलिसआ दिनै फुङाव बारग' केपि शर्मा अली आरो रमेश लेखकखौ हमदों। बिसोर सानै दैदेनगिरिनि हेंथायै आयेनारि हाबाफारिया जागायबाय। ओरैहाय बारग' गाहाय मन्थ्रि आरो बारग' नखर मन्थ्रिखौ हमनायनि उनावनो नेपालनि राजखान्थिया फिन दुंहाव जादों। बे आगाना जेबो रोखोमनि खिथेर होखारनाय नङा, आयेननि खान्थि बादियै लानाय राहासो होननानै बुंदों नेपालनि बलेन्द्र साहा सोरखारा। गुबुन फारसे गावनि हमजानाया राजखान्थियारि खिथेर होखारनायनि फिथाइ होननानैबो दाबि खालामदों बारग' गाहाय मन्थ्रि केपि शर्मा अलीआ। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि सेप्तेम्बर दानाव नसुं हादर नेपालाव लुथिनायनि हेंथायै जेन-जीनि गोख्रों सोमावसारनाय जादोंमोन। बे सोमावसारनाया हरखाबनो हिंसायारि महरै लानानै साननैनि गेजेरावनो सा 70 सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन। अली सोरखारनि हेंथायै बेनि दाय फोनांनाय जादोंमोन आरो जोबनायाव सोरखारा बायदोंमोन।
बावैसो सिगां गोजौ थाखोनि नायबिजिरनाय आय'गा होनाय रिपर्टआव बुंनाय जादों दि बै समाव गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा थासारिखौ सामलायनो नेवसिदोंमोन। आय'गा ली आरो रमेश लेखकजों लोगोसे गोबां मावख'गिरिफोरखौ दायनिगिरि खालामनानै गोख्रों राहा लानो सुबुरुन होदोंमोन, जायनि जाउनाव गोदान सोरखारनि केबिनेटनि थिरांथा बादियै सानै दैदेनगिरिखौ खानाय जायो। मणिपुर हादोरसायाव रैखाथि हान्जाया गोबां अपारेसन खालामना गुबुन गुबुन बिग्रायारि हान्जाफोरजों सोमोन्दो थानाय गोबां उदखारिफोरखौ हमनो हानायजों लोगो गोबां हाथियार आरो गुरै बारुदखौ बोखांनो हायो। खौरां मोन्नाय बायदियै टेंगनंपाल जिल्लानि मोहेरंग पुलिस थानानि सिङाव थानाय सीमा खुन्थिया 73 आरो 74 नि गेजेराव केसिपि आरो केवाईकेएलनि सासे केडारफोरखौ हमनो हादों। हमजानाय केडारफोरखौ इम्फल सानजा ओनसोलनि अंगं लेम्बां मेन्टे आरो इम्फल सोनाबनि युमुना बनी मेन्टेन उर्फे यांमानपा होननानै सिनायथिदों। बेराफारसेथिं लामलाय पुलिस थानानि सिङाव गुबुन मोनसे अपारेसनाव आरपिएफ पिएलएनि सासे केडार सिंगांखाम डंगप कंगाफां मेथे आरो इम्फल सानजा जिल्ला ओनसोलनिफ्राय हमनो हायो। सिग्रोमनायाव बिनिफ्राय गंसे मबाइल फन जब्द खालामनो हादोंमोन। बेनि अनगायैबो रैखाथि हान्जाया इउएनएलएफनि सासे मावथि सोद्रोमा थंगम प्रेमजित सिंहखौ इम्फल पुलिस थानानि सिङाव थानाय थांगेमिन्ड कामराप लेंखेंनिफ्राय खानो हायो। रिपर्ट बायदिब्ला बियो थांनाय 2022 आव सागलबन्द टकेलाम्बाई लेखेएमआव बमा बेफ्रुहोनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सासे गोख्रों दायनिगिरिमोन। सिग्रोमनायाव बिनिफ्राय गंसे मबाइल फन जब्द खालामनो हानाय जायो। बे समाव इम्फल सोनाब जिल्लानि पातसई पुलिस थानानि सिङाव थानाय मइदांपक फुंनौ ओनसोलाव अपारेसन खालामना गोबां बिबांनि हाथियार आरो आगजुफोर बोखांनो हायो। जब्द खालामनाय बेसादफोरनि गेजेराव गंथाम जायगायारि महरै बानायनाय ब्लड एक्सन सिगनेल बेरेल गान मेगजिनजों लोगोसे गंनै पिस्तल, गंसे 2 इन्चि मन्टार, मोनब्रै एन्टिरियर 38 mm कार्टिज, 7.62 mm गुलि बारुदनि मोनबा राउन्ड, गंसे बुलेट प्रुफ भेस्ट, गंसे ग्रीन बेल आरो गंनै बेग दंमोन। भारत म्यानमार सिमानि फांसाव पासआव बृहस्पतिबारखालि रैखाथि हान्जा आरो उदखारिनि गेजेराव गिदिर गुलि बारुदनि दाङाबाजियाव 3 जवानफोरा मुंख्लं जायो आरो सासे जवाना जोखोम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला म्यानमाराव थानाय नागा बिग्रायारि हान्जा नेशनेल स'सियेलिस्ट काउन्सिल अफ नागालेन्ड गभर्नमेन्ट अफ द पिपल्स रिपाब्लिक अफ नागालेन्डआ मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों बिसोरो बे थैनाय दायनि बिबानखौ सिमान लादों। भारत म्यानमार सिमानि मोनसे मुंदांखा करिडर सेन्सिटिभ फांसाव पासआव गोख्रों गुलि गावलुंदोंमोन। दासान्दि थासारिया दिदोमथि गैयै आरो ओनसोलाव रैखाथि हान्जाफोरा हाई एलार्टआव दं। फारसेथिं बे दाङाबाजिनि उनाव ओनसोलाव सिमा बेरा होनायनि खामानिखौ दोनथ'नाय जाबाय। बे समाव बिबानगिरिफोरा सिमायाव जानाय जाथायफोरखौ गोख्रोङै नोजोर होगासिनो दं आरो जाथायनि बागै गोथौवै नायबिजिरनो जागायो। रायजोआव खना खनला बिसायख'थिनि दुंहाव बार, गासिबो दोलोफोरानो रायजोफोरनि गोसोखौ जै खालामनो बायदि आदब खायदा बाहायदों आरो फोसावदिंनाय हाबाफारिफोर लादों। नाथाय कंग्रेसनि गोबांसा दैदेनगिरि आरो बिजाथिफोरा रायजोफोरनि जोंखांनाय आरो खुद्रिनायाव मोगा-मोगि जानांगौ जादों आरो गोसो हरजादों। जुरिया बिधान सभा बियाबनि कंग्रेस दोलोनि बिजाथि नुरुल हुदानि उनाव बे खेबाव नलबारि बियाबनि कंग्रेसनि बिजाथि अशक शर्माया रायजोफोरजों होसोजादों। मिथिनो हानाय बायदिब्ला भट बिनो थांनाय समाव कंग्रेस दोलोनि बिजाथि अशक शर्माखौ रायजो राजाफ्रा होसोनो हरदों। रायजोफोरनि रागा जोंनायखौ नुनानै खारखुमा लांनो गोनां जादों कंग्रेस बिजाथि अशक शर्माया। नलबारिनि काटिकुसियाव जादों बे जाथाया। अशक शर्माया काटिकुसियाव बिसायख'थिनि फोसावदिंनो आरो भट बिनो थांनाय समावनो रागा जोंनाय रायजोफोरा जय श्री राम, कंग्रेस मुर्दाबाद, पाकिस्तानी एजेन्ट मुर्दाबाद, अशक शर्मा गो बेक बायदि स्लगानजों होसिख्रावो आरो होखारहरो। बिनि अनगायैबो सिगां 5 बोसोर एमएलए थानाय समाव जेबो खामानि मावाखैमोन होननानै रायजोफोरा अजद होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।